लोगोफोर नोंथांमोन बयखौबो आंनि नैबे मोनसे गोदान भिडिअ'आव आङो दिनै नोंथांमोननि थाखाय मोनसे भिडिअ लाबोनो हास्थायदों लोगोफोर आंनि दिनैनि बे भिडिअ'आनो जागोन जोंहा बर' बाप्टिस्ट कनभेन्सननि 112थि बोसोरारि जथुम्मा बियो दिनैनिफ्राय बेखेवजेनबाय आरो दिनैनिफ्राय जागायनानै बियो जा 1 फेब्रुवारिसिम जागोन आरोना लोगोफोर आङो थारमाने अपेनिंनि जि गेट बेखेवनाय दरजा बेखेवनाय बे हाबाफारिखौ आङो दिन्थिनो हायासै लोगोफोर अब्लाबो आङो दिन्थिनो नोंथांमोननो हास्थायगोन जोंहा दिनैनि बे सेथि मोनाबिलियाव माबायदि हाबाफारि जागोन आङो बेखौ नोंथांमोननो गुवारै दिन्थिलांगोन दे लोगोफोर अब्ला नोंथांमोना आंजों लोगोसे फैफाबाय थादो लोगोफोर आङो सिङाव दायो हाबलांनोसै नोंथांमोननो दिन्थिलांबाय थागोन आरोना लोगोफोर जोंहा नैबेयो जाबाय गेटआ नैबेनो जा 112थि बोसोरारि जथुम्मानि जि एन्ट्रेन्स गेट हाबजेननाय गेट नैबिदि साजायबाय नैबेयाव वेलकाम बरायबाय बेनिफ्राय दा 112 एनुवेल कनफारेन्स बर' बाप्टिस्ट कनभेन्सन भेनु गेलागाव बग्रिबारि बेप्टिस्ट चार्च डेट 29-30-31 जानुवारि 1 नैबिदि जागोन आरोना हाबाफारिया जोंहा दिनैनिफ्राय बेयाव सानब्रैनि हाबाफारि लानानै इसोरखौ बाख्नायनाय खुलुमनाय बे हाबाफारिया जागोन आङो बेखौनो नोंथांमोननो जेसेबां हायो आङो दिन्थिलांनो नाजागोन दे लोगोफोर आङो दायो सिङाव एसे हाबलांनोसै जोंहा नैबिदि आरो सिंनि नुथाया आरो नैबिदि जोंहा गेटनि हाबखांनायनि उनावनो लोगो लोगो नैबिदि साजायनाय जादों आरोना आं दायो मोनाबिलियाव भिडिअखौ खालामबाय आरो सानाव आङो नोंथांमोननो हानाय एसेबांखौ मोजाङै दिन्थिनो नाजागोन लोगोफोर जोंहा हाबनाय लामाया राइट साइडजों जेन्ट्सफोरनि ओमफ्राय आरो लेफ्ट साइडजों लेडिसफोरनि दे अब्ला लोगोफोर नायलांबाय था आङो दिनै जोंहा सेथि जागायनाय मोनाबिलि समाव माबायदि इसोरखौ बाख्नायनाय खुलुमनाय सिबिनाय जायो आङो बेखौ गुवारै दिन्थिलांनो नाजागोन लोगोफोर फाइनालि आङो दायो सिङाव हाबबाय जोंहा बियो गासै 12 बिगा हायाव बनायनाय जादों आरो बे गिर्जा न'खौ दिनै प्रथम हर बे प्रथम हरनि नुथाय मेन्दाफोरबायदि जागोन आन्दायनानै गोदाव सोराव गिदिंनाय मेन्दाफोरबायदि जागोन बेनिखाय बर' बाप्टिस्ट कनभेन्सननि सिङाव थानाय रावबो फोथायारिफ्रा बे आन्दायना थानाय सेथि हरनि बे मोनाबिलि समाव जों नोंखौ हास्थायदों नोंजों साफ्रोमखौबो बुंदेंदो नोंनि गोथार दैदेननायनि गेजेरजों नों जोंखौ दैदेनफ्लायदो नोंनि अननायनि आन्दो आन्दोफोरबो नों जोंखौ दोनफ्लायदो जाहाथे नोंनि महिमाखौ जों नुनो मोनो
जों नोंनि महिमाखौ नुनो मोनो जेसेबांखिनि सुबुंफ्रा बेयाव जुथुमफैबाय साफ्रोमखौबो नोंनि महिमाखौ फोरबो जोंख्लाबहोदो जोंख्लाबहोदो नोंनि महिमाखौ बेवहाय फोरबो जोङो नोंनि गुरियावनो जों सथबनि इच्छा खालामदों नों बायदि अनखौ जों जेरावबो नुवाखै बेनिखाय नोंनो जोंनि लावखारा आरो जों नोंजोंनो सथबनो जों हास्थायदों दिनै जायफोरा बेयाव जुथुमफैनो हाबाय आरो जायफोरा गाबोन आरो बेनि उनफोरनि समफ्राव फैनो होननानै थांखि लादों बिथांमोननोबो फोरबो नों बेबायदि गेदेर आखिरखौ नों होदो बेनि महिमाखौ जे बिथांमोना जोंख्लाबनाय नुनो मोनो बेयाव जुथुमनाय साफ्रोमबो फोथायारिफोरा जों बेनि महिमाखौ नुनो मोनो फोरबो नोंनि गेदेर आखिरखौ रैखाथि बिथांनि मुङा जाबाय रेभारेन्ड इमानुएल सालि बिथाङा फैफादों Is Reverend Dr. Mark Farner? Yeah. Reverend Dr. Mark Farner, the General Secretary of Nagaland Baptist Church Council, and he's going to speak once on the main theme, God's love for humankind. Subung maharini takai isoni onnai binsa bungsigan, and twice on the subtopic. Twice on the subtopic, stewardship in life, time, and finance. Secondly, is Reverend Samaras Naik, the General Secretary of National Council of Baptist Churches of India. He's the General Secretary, and he was the President of India Baptist Fellowship. Because of his initiative, of course, our National Baptist Church, National Council Baptist Church of India is formed. And thirdly, is Vishnath Brahma, the Secretary of Christian Education Department of Boro Baptist Convention, and is Mr. Franjol Deimari, President of North Bank Baptist Christian Association, and also we have Reverend Emmanuel Shali. Presently, he serves as the associate pastor of a Baptist church in South India. He has been part of the Hillsong team, and he's a guitarist as well as vocalist, and also a good resource person for youth. So we are very much happy to have all of you, and we believe that God will speaking to us through you. Now, on behalf of Boro Baptist Convention, we would like to welcome you through our traditional way. So, Mayor call upon Sister President and Vice President. Welcome to our traditional way. Yeah. Now they are baptized in Boro. Look like Boro now. जों आखाइखौ गोबारै खबना होगोन. Pergiri, लोगोसे
बे हाबाफारियाव बाहागो लाफैनो हानाय साफ्रोमनिसिम जोंनि गेलागाव बुरिबुरि बाप्टिस्ट मन्दिरनि जानानै प्रभु जिशु ख्रीष्टनि मुङै गोजोननाय आरो हामग्लायनायखौ बयनिसिमबो बावहरनाय जाबाय। बे समा बरायनाय सम, जों गिबियावनो जोंनि प्रभु जिशु ख्रीष्टखौनो जोङो सेथि जोङो बरायनो इच्छा खालामदों। जों बे प्रभु जिशु ख्रीष्टखौ हामबायदों आरो जों बाख्नायदों। मानोना जोंनो बेबायदि मोजां सम आरो बे खाबुफोरखौ इसोरा जोंनो दान खालामबाय। बेनिखाय जों बे इसोरखौ हामबाय होनाब्ला जों थानो हाया। जोंनि बे जथुमाखौ खुंफुंनो थाखाय इसोरा जोंनि आरजखौ खोनासंबाय आरो जोंनि आरजनि फिननायखौ इसोरा जोंनो होबाय। जेब्ला थांनाय बोसोर बर' बाप्टिस्ट कन्भेन्सननि 117थि बोसोरारि जथुमा, बे जथुमायाव दिनैनि बे जथुमाखौ खुंफुंनो थाखाय जोंनो जेब्ला लाइजाम गथायदोंमोन, अब्ला जों बे लाइजामखौ जोंनो गथायनायनि उनाव जोङो इसोरनियाव आरज खालामदों। इसोरा जोंनो बे आरजनि फिननायखौ होबाय। लोगोसे बर' बाप्टिस्ट कन्भेन्सननि मण्डलिफोरखौ अनुर'ध खालामदोंमोन आरज खालामनो थाखाय, आरो बिथांमोनाबो आरज खालामबाय, इसोरनियाव बिबाय, आरो बे समखौ इसोरा दिनै जोंनो मोगथां महराव जाफुंहोबाय आरो जोंखौ मोनहोनो हाबाय। बेनिखाय जों बे इसोरखौ हामबाय होनाब्ला जों थानो हाया। बेनिखाय जों इसोरखौ हामबाय होनदों आरो सेथियावनो बे इसोरखौनो जोङो बरायदों। जोङो बरायनो जोंनि मण्डली गेलागाव बुरिबुरि बाप्टिस्ट मण्डली जानानै दिनैनि जोंनि बिबिसिनि दिदोम आफादगिरि, लेङाइ आफादगिरि, एक्जिकिउटिभ सेक्रेटारि, बायदि बायदि बिफानाव थानाय सेक्रेटारिसफोर आरो बिबिसिनि गुबुन गुबुन बिफानाव थानाय मावथि नोंथांमोनखौ जोङो बरायदों। आरो जोङो बरायदों जोंनि बे 112थि बोसोरारि जथुमायाव इसोरनि बाथ्रा बुंनो थाखाय लिंहरजानाय गाहाय आलासिफोर, जों नोंथांमोनखौ बे समाव जोंनि मण्डली जानानै जोङो बरायदों। जों बरायदों दिनै जोंनि बिबिसिनि गुबुन गुबुन ओनसोलनिफ्राय सफैनो हानाय, बेयाव जथुमसे जाफैनाय नोंथांमोनखौबो जोङो बे समाव जोङो बरायदों आरो जोङो बरायबावदों। लोगोसे बिबिसिनि मिशन फिल्डनिफ्राय जेसेबांखिनि जथुमनो बे सभायाव सफैनो हाबाय, जथुमसे जाफैबाय, नोंथांमोनखौ जोंनि मण्डली जानानै जोङो बरायदों। आरो जोङो बरायदों जोंनि बिबिसिनि मण्डलीफोरनिफ्राय दैदेनगिरिफ्राय लानानै जेसेबांखिनि फोथायारिफोर बे जथुमायाव बाहागो लाफैबाय, साफ्रोमखौबो जोंनि मण्डली जानानै जों नोंथांमोनखौ जोङो बे समाव जोङो बरायदों। आरो जोङो बाथ्राजों बरायनाय हाबाफारिखौ आङो बेसेयावनो दोनबाय आरो जोङो बरायनो इच्छा खालामदों। जोङो दोंसे मेथाइ खननायनि गेजेरजों लोगोसे जोङो मोसानानै जों नोंथांमोनखौ जोङो बरायगोन। आरो बे मोसानाय आरो मेथाइनि बरायनायनि हाबाफारिया जोबनायनि उनावनो जोंनि बरायनाय हाबाफारिखौ एसेयावनो फोजोबबाय। गोजोन्थों। बे समाव जोङो बरायनि मोसानाय आरो मेथाइनि गेजेरजों
सबके